खुलुमबाय बे समाव बड'सानि स्टुडिअ दं आं जोंसार बर'। दिनै 1 मे बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 32थि थैनाय सान। जाय गेदेमानि सानस्रि आरो सान्थौखौ लानानै बुहुमाव बर' हारिया गावखौ गेरेमसा हारि दानाय सिमां नुबोगासिनो दं। दिनै बड'फानि थैनाय सानखौ गोसोखांनानै दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव हानजा सुरनाय, बिबार बावना, आलारि बाथि फोजोंना मान बावनायखौ नुनो मोन्दों। बुहुमनि गेजेरावनो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दाफुंनाय थांखि आरो सानस्रिजों आलादा रायजो सोरजिनो थां आरो थांना थानो हो मोन्थोरखौ लानानै बड'लेण्ड सोमावसारबाय थानाय समावनो 1990 मायथाइनि 1 मे खालाराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ अरायनि थाखाय बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांदोंमोन। बर' माहारिखौ उदाङै गोदान सानस्रि आरो थांखिजों थांना थानो फोरोंलांनायनि थाखायनो दुलाराय बर' माहारियानो बड'फानि थैनाय सानखौ बोसोरफ्रोमबो फालिबोदों। थिग बेबायदिनो क'क्राझारावबो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि थैनाय सानखौ फालियो, लोगोसे हानजा सुरनाय हाबाफारि लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै मा बुंनो फै जों मिथिनानै लानो। बड'फार 32তম मृत्यु तिथि সংগতি ৰাখি পেলাই क'क्राझार এই মাজমজিয়াত আমি শান্তি আৰু ঐক্যৰ বাবে ইয়াত আমি কাৰ্যসূচী হাতত লৈছোঁ। সমাজত এই বাৰ্তা আমি দিব বিচাৰিছোঁ যে বড'ফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম শান্তি আৰু ঐক্যৰ প্ৰতীক আছিল। তেওঁ সদায় শান্তি বিচাৰিছিল, অহিংসাৰ বাণীৰে তেওঁ গণতান্ত্ৰিক অধিকাৰ সাব্যস্ত কৰাৰ কাৰণে গণ আন্দোলন কৰিছিল আৰু ঐক্যতাৰ মাজত বড়ো জাতিক জীয়াই থাকিবৰ কাৰণে তেওঁ সকলোকে আহ্বান জনাইছিল আৰু ঐক্যৰ মাজতে বড়ো জাতিক বিশ্ব দৰবাৰত প্ৰতিষ্ঠাৰ কাৰণে তেওঁ এটা সকলোকে সি আহ্বান জনাইছিল। তো আজি তাৰিখত সমাজত যিবিলাক অন্যায় অবিচাৰ কিছুমান ইয়াত মানে আজি বড'লেণ্ড অঞ্চলত বা অসমৰ বিভিন্ন প্ৰান্তত হত্যা হিংসা আজিও চলি আছে। অবৈধ বা বেআইনী অস্ত্ৰ লৈ পেলাই বিটিয়াৰ অঞ্চলত এই 2 মাহত প্ৰায় 8-10জন মানুহৰ মানে মৃত্যু হ'ল। যিবিলাক দোষী আছিল তেওঁলোকেও মৃত্যু হৈছে, যিবিলাক নিৰ্দোষী আছিল তেওঁলোককো হত্যা কৰা হৈছে। তো হত্যা হিংসা বা গুলি বাৰুদ বা অস্ত্ৰৰ সংগ্ৰাম আমি বড়ো জাতি বা বড়ো সমাজে আমি পাতনি মেলিলোঁ। আমি অলৰেডি বিদায় দিলোঁ 2020 27 জানুৱাৰীত। আৰু তেনেকুৱা অবৈধ বা বেআইনী অস্ত্ৰ লৈ পেলাই হত্যা হিংসা কৰা আমি কেতিয়াও নিবিচাৰোঁ। কোনোবা শিক্ষকক মানে হত্যা কৰা বা কোনোবা কাৰোবাক ঘৰত গৈ পেলাই ধন লুট কৰা, কাৰোবাক দাবী ধমকি দিয়া, এইবিলাক আমি কেতিয়াও নিবিচাৰোঁ। তো ইয়াৰ কাৰণে ইয়াত ৰাজনৈতিক দলৰ পৰা লৈ পেলাই ৰুলিং অপজিশ্যন আৰু সমাজৰ সচেতন ব্যক্তি, সমাজত বিভিন্ন জাতীয় সংগঠন আৰু সমাজৰ সকলো শ্ৰেণীৰ ৰাইজ ঐক্যতাৰে আমি শান্তিৰ বাবে কাম কৰিব লাগিব আৰু বড়ো জাতিক প্ৰতিষ্ঠাৰ কাৰণে সকলো জাতি জনগোষ্ঠীক আস্থা আৰু বিশ্বাসক লৈ পেলাই শান্তিৰে মিলা প্ৰীতিৰে বা ভাতৃত্ববোধেৰে আমি কাম কৰি যাব লাগিব। সেই বাণীটো বড'ফাই যিবিলাক শোষিত বা যিবিলাক লাঞ্ছিত বঞ্চিত জনগণ আছিল তেওঁলোকৰ কাৰণে তেওঁ মাত মাতিছিল আৰু ইয়াৰ কাৰণে কাম কৰিছিল। তো বড'ফাৰ যি আদৰ্শ এইটো জীয়াই ৰখাৰ স্বাৰ্থত আৰু তেখেতৰ যি প্ৰিন্সিপাল আছিল সেইটো মানে বিশ্ব দৰবাৰত আমি আগুৱাই লৈ যোৱাৰ স্বাৰ্থত আজি পিচ ৰেলী আমি প্ৰায় মানে 4-5 হাজাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী বা জনগণক লৈ পেলাই আমি কৰিব বিচাৰিছোঁ। আশা কৰোঁ যে এই কাৰ্যসূচী সফলভাৱে ৰূপায়ণ হ'ব আৰু সমগ্ৰ অসমবাসীয়ে যাতে এই কাৰ্যসূচীৰ যোগেদি শান্তিক যাতে আঁকোৱালি লয় তাকে আমি কামনা কৰিছোঁ। ধন্যবাদ। ओरैहाय कुमारिकाटायाव बर'नि बिफा बड'फानि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै गोसोखांथि खाम्फा बेखेवो। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि मुसुखा बिबार बावनायजों लोगोसेनो गोबाव समनिफ्रायनो गोसोखांथि खाम्फा लुफुंनायखौ बेखेवो। जोबोद साबना हामनाय लुफुंनाय गोसोखांथि खाम्फाखौ तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिया बेखेवनानै होयो आरो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनहाबो मान बावो। जायगानि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान। बेनि थाखाय आं बिथांनि न'खर आरो न'खरनिसिम दुखु मोननाय फोरमायहरदों। लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सेराव गंग्लायै आंनि खुलुमनायखौ आं बावहरदों आरो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोनिफ्राय आलो गोजोन थानायजों लोगोसे बर' माहारिखौ अरायबो बोलो हरबाय थानो हायो आं बेखौ गसाइनि सेराव आर'ज गाबदों। लोगोसेनो
दिनै कुमारघाटानि गेजेराव जोङो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै दुलाराय बर' फरायसा आफाद कुमारघाटा दखरा जों दिनैहाय बेवहाय गंसे मुंख्लं खाम्फाखौ जों बेखेवदों। जाय मुंख्लं खाम्फाखौ 2018 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि कुमारघाटायाव जानाय जि जुथुमा बेजों लोब्बा लाखिनानै लुनाय जादोंमोन। आद्रा दङमोन, दा जों बेखौ लुफुंनो हाबाय आरो एसे लुफुंनो दंबावो, बेखौ जोङो मोजाङै जों उननि समाव लुफुंबावगोन। दा लोगोसेनो बयनिसिमबो बे समाव गाहाम हामलायनाय बावदों, जाहाथे जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सानस्रि थांनानै था आरो थांनानै थानो हो, बे सानस्रिजोंनो लोगोसे बिथाङा जोंखौ जि हारिखौ अननो मोजां मोननो आरो हारिनि थाखाय गावखौ बावसोमनो जि सांग्राङै जोंनो जि बोसोन होलांनाय, बेखौ मावनो थाखाय दिनैसिमबो बर' फिसाफ्रा बयबो थियारि। नंगौ, गोबाव सम जाबाय। थांनाय समफोराव बेवहाय जोङो लुफुंजोबनायखौ जों नुनो मोनाखै। एबार आङो बेवहाय 25 लाखनि मोनसे स्किम होदों। बेवहाय नैबे बड'लेण्ड गेस्ट हाउस कुमारघाटायाव अलरेडि बियो टेन्डार जाबाय। दा बेखायनो 25 लाखनि सेंसन जाखाबाय। दा बेजों गाहायनि ग्राउन्ड लेभेल, बे ग्राउन्ड लेभेलखौ लुफुंनायनि खामानिया हयथ' मास मोनसेसोनि गेजेराव बियो सोलिसिगोन। बिसोरो नोंथांमोननिसिम जोंनि कुमारघाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दिनै 1 मे अर्थात लेबार डे, बेजों लोगोसेनो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान, बे थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि बे बड'लेण्ड गेस्ट हाउसनि लांगोनायाव थांनाय सेन्ट्रेल कनफारेन्सजों सोमोन्दो लाखिनानै जोङो दिनै मुंख्लं खाम्फाखौ लुनाय जादोंमोन। बे मुंख्लं खाम्फाखौनो जों दिनै बेखेवनाय मोनसे हाबाफारि लादों। बे बेखेवनाय हाबाफारिया जोंनि तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिनि आखाइजों बेखेवनाय जादों। दा बेवहाय जों बेखौनो बुंगोन, कुमारघाटा हालामाव जोङो थांनाय समनिफ्राय मुंख्लं खाम्फा लुनो थाखाय बिराद जुजिबाय थादों। बे मुंख्लं खाम्फाखौ लुनाया दिनै साक्सेस जाबायानो, हमना ला 90%। बेखौ जोङो आरो साजायनांगौ दंबावो। फैबाय थानाय समाव जोङो बेखौ कुमारघाटा हालामनि गेजेरावनो साबसिन हामसिनै जोङो मुंख्लं खाम्फा कुमारघाटानि बिखायाव जों फसंनो हानाय जासिगोन। दा बेखौनो बुंग्रोबाय। बिब्दिनो तामुलपुरावबो BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ 32थि बड'फानि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै मान बावो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 32थि जि थैनाय सान, बे सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्ला आरो दखरा आफादफोरखौ हाबाफारि लानानै जे फालिनो बिथोन हरनाय लेखायै तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो तामुलपुराव थानाय जि मथंगाफुरि पार्क, बेवहाय जोबोद मोजाङै जोङो बिथांनि जि थैनाय सान बेखौ जोङो फालिदों। बे फालिनाय सानाव जोङो बिथांनि जि जिउ जारिमिन बिनि सायाव जोङो सावरायलायदों। बिथाङा सासे जोबोद दुखिया न'खराव बा गोरिब न'खराव जोनोम जानानैबो बिथाङा माखासे प्रब्लेमनि गेजेरजोंबो, जेंना जेंसिनि गेजेरजोंबो बिथाङा गोजौ सोलोंथाइखौ लादोंमोन। न'खराव लेखा फरायनो फैसा गैयाब्लाबो बिथाङा बिजाब दखाननिफ्राय बिजाब लानानै लाथ'नानै फरायनाय जों बिथांनि जारिमिनखौ जों मिथिगौ। आरो बिथांनि जि गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा मोनसे समाव आफादगिरि जादोंमोन, जे 1986 मायथाइयाव। आरो बे आफादगिरि जाना थानाय समाव बिथाङा बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानायनि बाथ्रा सानदोंमोन आरो बर' माहारिखौ सोरगिदिं जौगानायनि थाखाय बिथाङा खामानि मावनो जानजि खाफ्रादोंमोन। 1987 मायथाइनि 2 मार्चआव राजखान्थि मोनथायनि थाखाय बिथाङा सोमावसारजेनदोंमोन, डिभाइड आसाम 50-50 स्ल'गान होनानै आलादा रायजो बिनायनि नामाव। आरो बे सोमावसारनायखौ दैदेनबाय थानाय समावनो 1990 मायथाइनि दिनैनि बे 1 मे खालाराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि गेजेरनिफ्राय आनज्रायलाङो, रुंसारि जालाङो। मुम्बाइनि मोनसे टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव बिथाङा जोबथा हां बोयो। आरो बिथां थैनायनि उनाव बिथांनि जि सान्थौ सानस्रिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायलायनानै बिथांनि जि सिमांमोन, बिथांनि जि आदर्शमोन, बेखौ अराय जोंनि गेजेराव दिदोम एबा गोजोर खालामना लाखिनो थाखाय इयुन जोलैनो जोङो मोनसे हारि जौगानायनि खामानि मावनो थुलुंगा होनाय बायदि बिथांनि जि सान्थौ सानस्रिखौ लानानै खामानि मावबोगासिनो दङ आरो इयुनावबो मावलांबाय थागोन। रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोरजों लोगोसे उदालगुरि जिल्लायावबो उदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव टंला फरायसालिमायाव सानसेनि हाबाफारिजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 32थि थैनाय सान फालियो।
ছাত্ৰ সন্থা আজি টংলা কলেজৰ পৰা এটা শান্তিৰ কাৰণে ৰেলী লোৱা হৈছে কাৰণ আমাৰ আজি বড'ফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ 32তম যি মৃত্যু দিৱস এই মৃত্যু দিৱস উদযাপন কৰিছে আমাৰ ওদালগুৰি জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই তো ইয়াৰ কাৰণে আমি আজিৰ তাৰিখত যাতে আমাৰ মাজত সদায় পিচ শান্তি এইটো বজাই ৰাখিব পাৰোঁ আৰু যি বড'ফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ যি আইডিঅ'লজি ফিল'চফি এই আইডিঅ'লজি ফিল'চফিটো যাতে সদায় তাৰমানে জীয়াই ৰাখিব পাৰোঁ সেইকাৰণে আমি আজি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই সকলো জিলাতে এইটো উদযাপন কৰিছে আৰু ওদালগুৰি জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থায়ো আজি এই টংলাৰ মহাবিদ্যালয়ৰ প্ৰাংগণত আমি এইটো উদযাপন কৰা হৈছে এইটো টাৰ্গেটটো হ'ল আমাৰ উদ্দেশ্যটো হ'ল বড'ফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ যি আইডিঅ'লজি ফিল'চফি এই আইডিঅ'লজি ফিল'চফিক আমি সদায় জীয়াই ৰাখিব লাগিব তো তেখেতে অকল বড়ো নহয় বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক একেলগে একগোট কৰি পেলাই এই অঞ্চলত জীয়াই থকাটো তেখেতে বিচাৰিছিল তেখেতে কৈছিলে জীয়াই থাক আৰু জীয়াই থাকিব দে তেখেতৰ মন্ত্ৰই আহিছিলে জীয়াই থাক আৰু জীয়াই থাকিব দে সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে যাতে ইয়াতে সকলো অধিকাৰ লয় জীয়াই থাকিব পাৰে সেইটো কাৰণে তেখেতে কাম কৰিছিলে তো ইয়াক আজিৰ তাৰিখত সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে ইয়াক মানে আৰু সেইকাৰণে আজি ইয়াতে ওলাই আহিছে সকলোৱে তো সেইখিনিয়ে আজি বড'ফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ এই 32তম এই শ্বহীদ দিৱস আজি ইয়াত আমি ওদালগুৰি জিলা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আজি একদিনীয়া কাৰ্যসূচীৰে আমি ইয়াত টংলা কলেজত আমি আয়োজন কৰা হৈছে এই আজি আমি এই কাৰ্যসূচীত সংগতি ৰাখি আমি পিচ এণ্ড ইউনিটিৰ কাৰণে এটা ৰেলী আমি টংলা কলেজৰ পৰা আৰম্ভ কৰি টংলা মেইন টাউনলৈকে আমি এইটো কাৰ্যসূচী লোৱা হৈছে একদিনীয়া আমি কাৰ্যসূচী এইটো লোৱা হৈছে ৰেলী কৰাৰ পিছত আমি এটা অপেন ডিছকাশ্যন তেখেতৰ নীতি আদৰ্শক লৈ পেলাই এটা আমি অপেন ডিছকাশ্যন তেনেকুৱা প্ৰগ্ৰাম লোৱা হৈছে ইয়াত আমি আলহী তাতে ইনভাইট কৰা হৈছে নিশ্চয় আমি আজিৰ আশা কৰিছোঁ আজিৰ একদিনীয়া যি কাৰ্যসূচী এইটো ভালদৰে সফল হ'ব বুলি মই আশা কৰিছোঁ